लोगोफोर जोङो दिनै गामियाव बेरायहैनो नागिरदों बेखौ आङो भिडिअ बानायनानै नोंसोरनो खिन्थानो नागिरदों आरो जोंनि बेरायनायखौ नोंथांमोना लोगोफोर इन्टारेस्टेड मोनदोंब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांनो हागोन आरो फुरायै लोगो मोनलायलायबाय नै आयौ बिमाया जोंना बाजार थांनो नागिरदों बिमाया गाइसमोन मोनफैबाय हाग्रा गोजा फै थाबाय ओरै फैलाय खामानि गैया हाग्रा गोजासो दै जेरावबो बिजि थाग्रासो जों सानैल'थार लोगो जाजो स' गाइसमोन न'आवसो थांफिननांसिगोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेरायनो मोजांखौनो मोनासै माथो ना सुखे बेनो ने हाग्रा गोजा सामथाय गोजा जेरावबो लंपेन्टआसो बाजोबसिगोन बाला साखो मोदलिदलि नुखादों आंखौथ' फै लोगो जानोसो सानदों अबेहाय र' गाखोहैनि होनबालाय ओइ सामथाय गोजा बाला वा हो So guys, finally बै नुनायाव गाखोनो Hello guys, भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनदोंब्ला कमेन्ट खालामनो हागोन आरो बै मोनसे नुनाया बैहायबो गाखोलाहैनि र' आङो फाग्लाखौ नोंथांमोना नायलांबाय थादे र' लोगोफोर कैसा लगा मेरा वीडियो फाग्लासो लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहरनो हागोन दे स्पेक हमबा माबायदि नुयो आयु